Praise the Lord, Hallelujah. इसोरा बाख्नायथों लोगोफोर बे समाव नोंथांमोननिसिम आङो दसे सम इसोरनि बाथ्रा लाबोनो सानदों। आंनि चेनेलाव बयखौबो गिबियाव बरायग्रोबाय आरो आं दसे सम इसोरनि बाथ्रा नोंथांमोननिसिम लाबोनो थांगासिनो दङ। दानो आं बे समावहाय बे बाथ्राफ्रा जों बयबो मानसिफोरनि थाखाय जोबोद गोनां आरो आथिखालनि बोथोराव जों बे गियाननि बाथ्राफोरखौ जों फरायनानै जोंनि मिथिनो गोनांफोरखौ मिथिना लानाया जों गाहाम होननानै आं सानदों आरो बे बयखौबो जिउआव थुलुंगा होगोन आं सानदों। दसे सम जों फरायनि बर' रावावनो बे समाव आं नोंथांमोननिसिम फरायनो सानबाय। बेखौ जों मोननो हागोन एक जहरनि फार्स्ट अध्याय एकनिफ्राय फार्स्टसिम आं नोंथांमोननिसिम फरायनो सानबाय बे समाव। आसा खालामदों बयबो मोजाङै खोनासंगोन आरो बेखौ बुजिना लानो हास्थायगोन। नोंथांमोना खोनासंग्रा बयबो इसोरनि बोरजों सुबुं जागोन आरो बे बाथ्राखौ साफ्रोमबो सोरबाया गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथिया। बेखायनो जों मिथियैफ्राबो एसेल' मिथिनायफ्राबो जों मोजाङै नायनि आरो खोनासंनि। आं फरायगोन बे समावहाय। जिसुआनो ख्रिस्ट' होननानै फोथायग्रा साफ्रोमबो इसोरजों सारिजाबाय आरो सारिजाहोग्राखौ अनग्रा साफ्रोमबो बिजों सारिजाखानायखौबो अनो। प्रेज द लर्ड। जिसुआनो ख्रिस्ट' होननानै फोथायग्रा साफ्रोमखौबो बेबायदि बुंदों दे। साफ्रोमबो बिजों सारिजाखानायखौबो अनो होनदों। बेयाव सारिजानायनि बिषय बुंदों दै। जों दा एसे मोजां क्लियार मिथिनांगोन। दा आं फरायबावगोन। जोङो इसोरखौ अनोब्ला आरो बिनि थोनाय बायदि खालामोब्ला जोङो बेजों मिथिगौ जोङो इसोरनि फिसाफोरखौ अनो होननानै। जों इसोरनि फिसाफोरखौ अनो होननानै आरो अनथारनांगोन। खारन जों इसोरखौ अनोब्ला आरो बिनि थोनायफोरखौ जों थोनाय बायदि खालामोब्ला जों बेजों मिथिगोन, जों बयबो मिथिगोन, जों बयबो इसोरनि फिसाफोर, इसोरा जोंखौ अनो होननानै। प्रेज द लर्ड। जों बेखौ मिथिब्लासो इसोरा जोंखौ अनो होननानै जों जेब्ला बिनि थिननायफोरखौ मानिगोन, बिनि हुकुमफोरखौ मानिगोन, अब्लासो इसोरा जोंखौ अनमारो होननानै जों स्पष्ट मिथिनो हागोन लोगोफोर। बेनिखायनो बे बाथ्राखौ जों बयबो जोंनि गोसोआव लानि आरो जों फरायनानै खोनासंबावगोन। फरायलांगासिनो दङ आं बे समाव। मानोना इसोरखौ अननाया जों बिनि थिननायफोरखौ मानिनायानो होनदों। जों बिनि थिननायफोर मानिनायानो आरो बिनि थिननायफ्रा गिलिर नङा होनदों। जोंनि इसोरखौ अननाया, जोंनि इसोरखौ अनबाय, इसोरादि जोंखौ अनबाय, बेनिखायनो जों बिखौ अनफिननांगौ। इसोरा जोंखौ अनग्रोबाय, दा जों इसोरखौ अनफिननांगौब्ला, बे इसोरखौ अननांगौब्ला जों माजों अनगोन? जों बिनि हुकुमफोरखौ मानिनाय, बिनि थिननायफोरखौ मानिनाय, बिनि बोसोनफोरखौ मानिनायानो जों बिखौ अननाय। नाथाय नोंथाङा जुदि आं इसोरखौ अनखायो होननानै नोंथाङा बिनि बोसोनखौ मानियाब्ला नोंथाङा अननाय जाया। बेखायनो आंनि अनजाग्रा ख्रिस्ट'नि फिसाफोर, आंनि गासै लोगोफोर, नोंथांमोननिसिम आङो बेखौ स्राय बुंनो सानदों जे जोंनि जिबनाव जोंनो इसोरा जे बोसोनखौ होबाय, जे हुकुमफोरखौ होबाय, जोंखौ मानिनो हाथारै गोब्राबखौ जों होआखै। जे जों फाफ्लियाव बाननो हायि गिलिर बिबानखौ जों होआखै। जिसुनि फोरोंनाय, इसोरनि फोरोंनायफ्रा गासैबो बिफा बिसा गोथार जिउनि जे नियम निथिफ्रा जोबोद गोरलै, जोबोद सहस मानिनो। जों बिनि हुकुमखौ मानिब्लानो, जों जिउजों थाबायब्लानो, बाइबेलनि बाथ्रा बायदि जों थाबायब्लानो जों गासैखौबो हायो। प्रेज द लर्ड। बेखायनो इसोरनि जिउजों दैदेनजानाया जोंनि थाखाय जोबोद गोनां। बेखायनो रमनि 8 अध्याय 6 पदआव जों फरायलांनो, इसोरनि जिउजों जों दैदेनजाग्राफ्रा बिसोरो सान्थि मोनगोन आरो बिसोरहा मोजां जागोन होनदों आरो बिसोरो गोजोननाय मोनगोन होनदों। नाथाय इसोरनि जिउजों दैदेनजायाब्ला जों संसाराव पापआवनो थैनो हागौ आरो। दा पापनिफ्राय गाव गावनि गोसोखौ साबधान खालामनांगौब्ला जों इसोरनि जिउनि बोसोनखौ मानिथारनांगोन, इसोरनि हुकुमखौ मानिथारनांगोन ओंखायनो बाइबेला जोंखौ फोरोंनाया जे रियेल नंगौखौ फोरोंदों। दा जोङो मानोना इसोरजों सारिजानाय मानिया संसारखौ फेजेनो आरो संसारखौ फेजेननाया जोंनि फोथायनायानो। संसारखौ फेजेननायनि बिषय बुंनाया जाबाय, संसाराव गाज्रि आखल आखुफोर दं, गोबां गाज्रि आखल आखुफोर दं। बे जाय आखल आखुआ नोंनि थाखाय, आंनि थाखाय, जों बयबो मानसिफोरनि थाखाय हेंथा।
बेफोरखौ फेजेननांगौब्ला जों इसोरनि बोसोनखौ मोजांथार मानिनो हाब्लासो जों बे आखलफोरखौ जों नागारनो हागोन, बावगारनो हागोन। बेनो फेजेननाय। आरो जिसुआ इसोरनि फिसा हौवा होननानै फोथायग्राया नङाब्ला सोर संसारखौ फेजेननो हागोन? जिसु ख्रिस्ट'आनो इसोरनि फिसा हौवा होननानै बासायगिरि होननानै जायफ्रा खोनासंबाय, मिथिबाय, फोथायबाय, बेबायदि मानसिफ्राल' बे संसारनि जाग्लुं लोंग्लुं गाज्रि आखलफोरखौ नागारनो, फेजेननो हागोन होननानै बाइबेलाव स्पष्ट बुंदों। प्रेज द लर्ड। लोगोफोर, जों बयबो जोंनि मोदोमा थैनानै जिउआ नोरकाव थांनायनि लामायाव जों थाजासे जोंनि मोदोमा थैनानै थांब्ला जोंनि जिउआ सोरगोआव जेन सहैयो बेनि थाखाय जों आसा खालामनि। खारन बाइबेला स्पष्ट खोन्थाबाय जोंनो जे गोदान जोनोम बिसय, जे जोङो मानसिया जों जिसु ख्रिस्ट'आनो प्रभु होननानै बा जोंनि जिसुआनो ख्रिस्ट' होननानै जों फोथायनानै जोङो बेबायदि बुंब्लानो इसोरजों सारिजानाय जों जिउजों बेबायदि बुंनो हानांगोन जिसुआनो प्रभु होननानै। नोंथाङाबो जिसुआनो प्रभु होननानै जों बुंनो हायोब्ला, जिउजों जों बुंनो हाब्ला, खुगाजोंल' नङा जों जिउजों बुंनो हाब्ला निस्सय नोंथाङा इसोरजों सारिजाबाय आरो इसोरा नोंखौ बोर होनानै गासैयावबो हेफाजाब खालामगोन। बेखायनो आंनि अनजाग्रा लोगोफोर, इसोरा जोंनो गिलिर बिबानखौ होआखै, रेजें बिबानखौ होदों, खुब सहजखौ होदों, गोरलै मानिनो हानायखौ जोंनो होदों। मानिनो हाथारि बिबानखौ, नियमखौ जोंनो होआखै। जों बयबो मानिनो हाथोंसै। हामबायसै जों जिउजों सारिजानानै सोरगोआव सहैथोंसै। बयनिबो थाखाय आं जिसु ख्रिस्ट'आनो प्रभु होननानै नोंथांमोननिसिम बेखौ स्रायनो बरना होबाय। खोनासंग्रा बयखौबो इसोरा बोर होथोंसै। थेंक इउ सै। प्रेज द लर्ड।